थेवब्लाबो जेनदोंब्लाबो हाजेबोआ गोसोआव दुखु गैया। जोंनि बे दानि देरहासार जानाय मानव गेदेर सारा मोजाङै मोजाङै बिटिसिखौ सालायनो हाथों। साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोनखौ दुर्गा फुजानि जानानै आं साबायखर बावहरबाय। दुर्गा फुजाया दिनैनिफ्रायनो जाजेनबाय दा बेनिखायनो आं जाहाथे बे जोंनि बिमा दुर्गा जाहाथे जोंनि बे दानि देरहासार जानाय मानव गेदेर गोनां हाग्रामा सारा मोजाङै मोजाङै बिटिसिखौ सालायनो हाथों। बिनि थाखाय आं गिबि बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबबाय। नंगौ इलेक्सनाव जेननाया देरहानाया थाखाय हाबाव बुंनांगौ गैया, नाथाय आं जेनदोंब्लाबो आंहा दुखु गैया। मानो होनना बुङोब्ला जोंहा मानगोनां हाग्रामा सारा फैफिनबाय। जाहाथे बिथाङा मोजाङै रायजोफोरनि जानाखि लुबैनाय रायजोफोरनि जा साननाय हनाय डिमान्ड बेफोरखौ जाहाथे मोजाङै मावो बेखौनो आं बिथांखौ खावलायहरबाय। दा आं सिगाङावबो बुंखादों आं पेनाल्टिबाबो देरहागोन होननानै बुङो, नाथाय जेनबाय पेनाल्टियाव एखमबा मिसिनाबो दङब्लाबो हाबा थिग बिदिनो आं जेनेबाय। आं बारा भरावबो जेनाखै, सानोबा आं 950 भट मोनबानो आं देरहायोमोन। नाथाय आं मोनसे सम्प्रदायनि मानसि मुस्लिम सम्प्रदायनि मानसिल' आंनो भट होयो, आं दिनैहाय जेनदों आरोखि। थेवब्लाबो जेनदोंब्लाबो हाजेबोआ गोसोआव दुखु गैया आरो जथेस्थ' खस्थ' खालामदोंमोन आंनि कार्जकर्ता बिथांमोना। नांसेयावबो जेननाया बे जाहैबाय रायजोनिसो खोथा जाहैबाय। रायजोआ जायखौ आसिरबाद होयो बेनो देरहासार जायो होननानै आं नोंथांमोननि सिगाङाव गोबां खोथा बुंदों। दा गमामायैनो दिनैहाय बायग'बो गैया होनजाबाय, रायजोनि आसिरबादबो गैया होनजाबाय आं। दा बेखौ लानानै आंहा जेबो दुखु गैया। आङो जेनदोंब्लाबो आं बिराद मोजाङै दं दा। आरो जोंहाथ' स्टेटआवबो बिजेपि सरकार दङ। दाथ' दा आंहा जेबो खामानि गैथ'ला। दा आङो राजनितिखौ एसे दोनथ'सिगोन, उनाव माबाफोर जायो टाइमफोर फैब्ला सम फैब्ला आं मा खालामनाय जायो। जायखिजाया आङो दानि गोदान दानो फैनाय सरकार साफ्रोमबो एम जागोन एमसिएलए जागोन जाहाथे मोजाङै मोजां ज'नो मावलांनानै जाहाथे बिटिसिखौ आरो गोजौसिनाव थिखांनो हायो बे खामानिखौ मावलांनो थाखाय आं हाग्रामा सारखौ खावलायहरबाय। आरो बिथाङा निस्सय मावगोन, आंहा बिसासबो दं, मावखागोन। दा सारखौ आङो बेखौनो बिमा दुर्गानि खाथियाव आर'ज गाबबाय, सारा जाहाथे एकदम एनालाइसिसआ बेनो जोंना प्रमद साहाबा बांद्राय गोजौआव सिन्था खालामनो बे दिनैहाय भुगिनांगौ जादों। मानो होनोब्ला बिथाङा बहुद फुराना थिखादारफोरखौ खस्थ' होदों। मानो होनोब्ला पाब्लिकफ्रा जेरेखम मोननांगौ बे बिजनेसाव बिथाङा बारा गोसो होयियाव दिनैहाय बे भुगिनांदों। मानो होननानै बुङोब्ला थिखादारनि आखायाव बिराद खामानि मावग्राफोर थायो, लेबारफोर थायो। बिथांमोना लोमजा साजा बयखौबो हरसै। बे मानसिफोरखौ बिथाङा हायाब्लाबो बिलखौ जायनाखि लाइबिलिटि दंमोन बेखौ जुदि एफा होलांदोंमोनब्ला हयथ' बिदि जानाय नङामोन। आरो रायजो राजाफोरनि साननाय बादि बिथाङा खामानिखौ मावनो हायाखै। बिथाङा दा बाव जेननांगौ बायद' जादों। बे आंनि एनालाइसिस, आंनि नुहुरनायाव आरो बे गोबां माने खेबसेनो गोजौ सिन्था खालामनायाव बिथाङा जादों आरोखि। बे आंनि सिन्थाधारा, आंनि नुहुरनायाव बेखौ नुहुरदों। बिदिबालाय फुरानानै साबसिन होननानै बेखौ रायजो राजाफ्रा बयबो गनायनानै लादों। बेबादिखौ आं नुहुरदों आरोखि। दा बेखौ आङो मानव गेदेर मानगोनां हाग्रामा सारखौ खावलायहरदों जाहाथे गामि ओनसोलाव बे पार्टि लालायनानै दावराव दावसि एबा बे सोलिबाय थानायखौ आंबो खोनादों। आंनावबो गोबां कमप्लेन फैदों। नाथाय बिदि खालामनाया थिग नङा। गावजों गाव इलेक्सनाव जेननाय देरहानाय थाखाय देरहाबानो बिदि खालामनांगौ नङा। ओंखायनो मानव गेदेर हाग्रामा सारखौ आं खावलायहरो जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे मावथों, गावनि
वर्कार बिथांमोनखौ जाहाथे खावलायनानै दोनहरो बेखौनो आं हाग्रामा सारखौ गुरैयै आर'ज गाबहरो। मानो होनोबा हाग्रामा सारा आंनिबो लोगो आंनिबो बस जिहेतु नाथाय आं माखासे जाहोननि थाखाय आं बे सारजों आं गावस्रानांगौ बायद' जादों। दा आंजों सारजों जेबो दोनबो गैथ'वा आं बिनि सायाव जेबो गाज्रि मोननांगौ गैया। हयथ' निस्सय हयथ' साराबो आंनि सायाव हयथ' गाज्रि मोननाय गैया बादि आंहा बिसास दङ। नाथाय थायो बिदिनो आखि आगदा थाग्रा माखासे वार्डफ्राव हयथ' गाज्रि मोननो हागौ, बे आलादा जिनिस। आं दा बेखौनो आं खावलायबाय जाहाथे बे दावराव दावसिखौ खालामा बेखौ आं गुरैयै खावलायहरबाय गासिबो जोंनि गणगस मुसलमान आरो बिटिआरनि जोंनि बिपिएमनि दैदेनगिरि वार्कारफोरा जाहाथे बिदि खामानिखौ मावथों बेखौ आं गुरै खावलायहरबाय। नैबे थांगासिनो दं माबादि मावजानायखौ लुबैयो? आंहाथ' बिसास दं हाग्रामा साराथ' आवगायावबो मोजाङैनो मावबोखादों। जेब्लायबो बे सिगां गाहाय लेभेलखौ सिन्था खालामगोरो, जाथिखौ सिन्था खालामगोरो बेनिफ्रायसो बे राजनिति खालामो। दा थिग बेबादिनो सिगांनिफ्राय आरो बे साबसिन मावबावगोन होननानै आंहा बिसास दङ आरो मावगोनबो मावनानै देखायगोनबो सारा। आंहा बेखौ 100% बिसास दं। गामि ओनसोलाव दि पार्टि लालायनानै दावराव दावसि एबा बे सोलिबाय थानायखौ आंबो खोनादों, आंनावबो गोबां कमप्लेन फैदों। नाथाय बिदि खालामनाया थिग नङा। गावजों गाव इलेक्सनाव जेननाय देरहानाय थाखाय देरहाबानो बिदि खालामनांगौ नङा। ओंखायनो मना गेदेर हाग्रामा सारखौ आं खावलायहरो जाहाथे बेफोरबायदि खामानिखौ जाहाथे मावथों, गावनि वार्कार बिथांमोनखौ जाहाथे खावलायनानै दोनहरो बेखौनो आं हाग्रामा सारखौ गुरैयै आर'ज गाबहरो। मानो होनोबा हाग्रामा सारा आंनिबो लोगो आंनिबो बस जिहेतु नाथाय आङो माखासे जाहोननि थाखाय आं बे सारजों आं गावस्रानांगौ बायद' जादों। दा आंजों सारजों जेबो दोनबो गैथ'वा आं बिनि सायाव जेबो गाज्रि मोननांगौ गैया। हयथ' निस्सय हयथ' साराबो आंनि सायाव हयथ' गाज्रि मोननाय गैया बादि आंहा बिसास दङ। नाथाय थायो बिदिनो आखि आगदा थाग्रा माखासे वार्डफ्राव हयथ' गाज्रि मोननो हागौ, बे आलादा जिनिस। आं दा बेखौनो आं खावलायबाय जाहाथे बे दावराव दावसिखौ खालामा बेखौ आं गुरैयै खावलायहरबाय गासिबो जोंनि गणगस मुसलमान आरो बिटिआरनि जोंनि बिपिएमनि दैदेनगिरि वार्कारफोरा जाहाथे बिदि खामानिखौ मावथों बेखौ आं गुरै खावलायहरबाय। नैबे थांगासिनो दं माबादि मावजानायखौ लुबैयो? आंहाथ' बिसास दं हाग्रामा साराथ' आवगायावबो मोजाङैनो मावबोखादों। जेब्लायबो बे सिगां गाहाय लेभेलखौ सिन्था खालामगोरो, जाथिखौ सिन्था खालामगोरो बेनिफ्रायसो बे राजनिति खालामो। दा थिग बेबादिनो सिगांनिफ्राय आरो बे साबसिन मावबावगोन होननानै आंहा बिसास दङ आरो मावगोनबो मावनानै देखायगोनबो सारा। आं बेखौ 100% बिसास दं।